दिनैनि बे जोंनि तेगाबा दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफादा खुंगा नैथि मागो खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय बे हाबाफारिनि मेन थांखि आरो उद्देश्यआ बेनोदि तेगाबाजार दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफाद बे आफादा जोनोम जानाय सिगां मोनसे मिरु जिरु ओनसोलाव जोंनि गुदि बाथौनि जे धोरोम सिबिनाय आइ आफानि सिबिनायनि सानखोआ सुबुं सानखोआ खम जालांबायमोन। दा बैखौ नोजोर होनानै जोंनि दिनै बे तेगाबा दालाइसा दुलाराय गुदि बाथौ आफादखौ दाफुंनानै लानाय जादों। दा बे दाफुंना लानायनियाव माखासे जोंनि आइ आफाफोरा दिनैसिमाव माने गुदि बाथौनि जे गियान बाथौनि जे तत्व बेफोरनि सोमोन्दै बुजियाखैमोन। दिनै बे दाफुंनायनि उनावहाय जे जोङो माखासे गोजौ थाखोनि आलासिफोर लेंहरनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फंफा फंनै बाथ्राजों गियान सोनानै दिनैनि बे गुदि बाथौनि जे धोरोमनि माखासे सान्थौफोरखौ दिनै एसे एसे बुजिनो हादों। दा बुजिनो हानायजोंनो दिनै बे दिनैनि बे खुंगा नैथि मागो खेराइ फोरबोखौ दिनै जोङो खुंफुंनो हादों। दा जुदि बेखौ खुंफुंनो हायामोनब्ला आं सानदोंमोन जोंनि तेगाबाजार ओनसोलाव बे गुदि बाथौ आफाद धोरोमा थानाय नंला बेबायदि होननानै आङो आसा खालामनाय दंमोन। दा दिनैहाय नुदों माखासे ओरैबायदि दंबावो दाबो माने धोरोमखौ जोङो न' न' हाबनानै न'खर न'खर सावरायहैनो जों सम मोनैयाव माखासे जोंनि ओनसोलनि जेनाखि गुदि बाथौ सिबियारि आइ आफा बिसोर दिनैसिमाव माने बाहाय ग्रोम ग्रोम फैनो हायाखैब्लाबो जे जोंनावहाय गासै 80 जौखोन्दोआनो बाव जों मदद दं होननानै आरो बे बाथौ धोरोमनि अर्थात गुदिथार धोरोमनि जे नेमखान्थि बेयो बुलिजों सोलिबोनाय बेयो बर'फोरनि सोमोन्दै पौराणिक ऐतिहासिकफ्रा जेरखम बायदि लिरनानै गालांदों बाय रोखा रोखा जों मोननो हायो बे बुलि खान्थिजों सोलिबोनाय बे बाथौ धोरोमा। बेनिखायनो दिनैहाय बे जायगायाव जे मोनसे थान खुलिनानै आइ आफाफोरनि जे गालांनाय जे नेरसोनखौ सिबिनाय नामै बेवहाय जे थान दङ आरो बे थाना बे बुलि खान्थिजों सोलिदों। दा जोङो ओंखायनो बेवहाय नुजाफैनानै गासैबो बे ओनसोलनि आरो गासैबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बे बुलि खान्थिजों गावनि असे बाथौ धोरोमखौ सिबिलांनो थाखाय खावलायनाय जाबाय।